हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बwhwiti अफिसियेल इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर दाख्लै बावै माने आङो अनलाइनाव मोनसे स्टेन्ड अर्डार खालामदोंमोन बियो मैया सफैबाय बिनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आङो दिनै बेखौ बेयाव नोंसोरनो खुलिनानै देखायनोसै माबायदि नै इनो आरो लोगोफोर दाना इखौ खुलिनोसै माबायदि बायदि नै इनो लोगोफोर बे माने आथिंखौ ओरैजाय खालामनानै जों माने मबाइलखौ गोजानाव दोननानै भिडिअ बा खालामनो हासिगोन बा फट' खालामनानै लानो हासिगोन आरो स्टेन्डखौ दोननानै नै रिमटआ बै स्टेन्डखौ गोजानाव दोनबाबो केमेराखौ खेबहरनो हायो आरो बियो माने जेथिंबो सिफाय जाजोबो ओमफ्राय नोङो दंफाङाव दोननानै जेनेबा दंफां दालाइफोरावबो दोननानै स्टेन्डखौ सिफायब्रबनानै दंफां दालाइयावबो आलायनानै दोनजागोन आरो माने ओमफ्राय गोजाननिफ्राय नोङो भिडिअ खालामनोबा गोजाननिफ्राय थानानै बेखौ रिमटखौ थुनानै हरबानो जाबाय आरो केमेराखौ इयाव थुनानै हरबानो जाबाय जिखुनु मोनसेयाव आरो मोननै दं नालाय इयाव जिखुनु मोनसेयावनो आरो ओमफ्रायो बिनिफ्राय नोङो रायलायबाय थानो हासिगोन आरो गोजाननिफ्रायनो थानानै जेनेबा खाथियाव रावबो लोगोफोरबो केमेरा हमनो गैयाबा बे स्टेन्डखौ दोननानै माने भिडिअखौ खालामनो हागोन आरो बेबायदिनो आरो लोगोफोर आथिङानो बिदिनो जेनेबा गन आरो बियो ओमफ्राय बेखौ बिदि खेथाबनानै दोननो हायो आरो ओमफ्राय गोजाननिफ्राय आरामसे भिडिअ खालामहरबाय थानो हासिगोन रायलायबाय थानो हासिगोन नै बियो लोगोफोर रिमटआ ब्लुटुथजोंसो अन जायो दै मबाइलनि ब्लुटुथखौबो अन खालामनांनो ओमफ्राय आरो नै इयाव फिसा मोनसे फिसाखौ माने गोजौ गाहाय जायो आरो इखौ गाहायथिंजाय अन खालामगोन आरो नै इयाव गोजौ गाहाय दं इखौ गाहायाव बोख्लायदो इखौ गोजौआव बोख्लायदो खालामनोबा नै इखौ आरो गोजौआव गाहायाव खालामबा अन खालामनाय जाबाय आरो बियो नै ओमफ्राय मबाइलनि ब्लुटुथखौ अन खालामदो ओमफ्राय डाइरेक्टहाय बेयावजों भिडिअ खालामहरनो हासिगोन आरो मबाइलावबो अन जाहैसिगोन आंनि भिडिअखौ दिनै एसेबां फोजोबनाय जाबाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलायदो माबायदि बे स्टेन्डआ आरो इयो गोजाननिफ्रायनो बाय बाय